बर' हारिखौ सोखावनायनि मूल महानायकआ सोर? जातिखौ सोखावनायनि गाहाय गुदि गाहाय खारना सोर? सोरनि थाखाय जातिया खावनै जानांदों? BPF आरो BPPF उनाव PCDR बायदिसिना UPPL जाफैदों खावनैयाव। बेनि मेन खारना सोरनि दारै जादों बेखौ दिनैनि भिडिअ'जों क्लियारै नोंथांमोना मिथिनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनो नोंथां बयबो मोजां दं। स' खोथाया जाहैबाय मेन जातिखौ सोखावग्राया सोर बेखौ नैबे भिडिअ क्लिप्सखौ दसे नोंथांमोना नायनानै लाग्रोदो, बेनि उनाव काम टु दा पइन्ट सावरायनोसै। जोंनि जातिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा। उरखावग्राया एबसुनिफ्राय गबाय, गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय। बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों। बियो आरो पुलिस सानै मोनबाय नालाय MLA जानानै आंजों थायैसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों। दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय, MP जाहैबाय। बे मानसिया दिनै जोंनि जातिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा। आं बुंफ्रामो, दिनै बुंबाय फंबाय बायदि मोनो आं, आंजों थाफायो, सोमला थाफायो, आंजों उरखाव थाफायो बै समाव। दानिया थाङै थुङै जेला एकदा जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों। रायजोफोरथ' नङा, जोंनि खरनिबो BPF मोजां मोनग्रा नङा होमबा? BPF जोब दे मिथिखागौ आं, BPF जोब। दानिया पार्टि दानसै, इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003 नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै। दाना पार्टिखौ जों होनबाय MLA फ्रा नाङा, पार्टिखौ नाङा, एबसुआनो सालाय इलेक्सनखौ। जोंनि जातियाव पार्टि दायोबा खावनै जायो, गावो होननानै बुंबाय। आङो मानिथाराखिसै। दानिया चन्दन ब्रह्म, खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय। ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखावग्रा नङा। उरखावग्रा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया, खिन्थु जानो मोनाखिसै। रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोननोसै। दोनबालाय मा जानो, हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनिजोब। बिएलटिआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय, बिस्रा केन्डिडेट गैला। केन्डिडेटआ डाबल जाजोब्बाय। हाग्रामा गटनि केन्डिडेट, उरखाव गटनि केन्डिडेट। बेबायदियावनो BPF आरो BPPF दानायसै उरखावा। बे मोनसे जारिमिन बेयो। सोखावनाया सोर? दिनै जातिखौ सोखावनाया सोर? बारग' मन्त्रि प्रमेला रानि ब्रह्मनि खुगानिफ्राय नोंथांमोना रोखा रोखा खोनानो मोनबाय, हयथ' बुजिनो मोनबाय। बै समाव मा जायामोन, सिट शेयारिं खालामनायाव जातिखौ गावगोन होननानै मिथिखासेयावबो मानो बेफोरबायदि पार्टि लाइन दानांगौ? साननो हनो गोरों गोरा सासे मन्त्रि, बर्तमानाव जानाय, सिगाङाव MP जानाय, बर' हारिखौ नेतृत्व होबोनाय सासे गोरों गोरा मानिजाथाव दैदेनगिरि उरखावग्रा ब्रह्म सार आरो प्रेजेन्टआव बिथाङा सल मिनिस्टार इन आवार BTC। बड'लेण्डनिनो सासे बर'निफ्राय नायल' जाल' सासेल' मन्त्रि बिथां सारा मानो बेबादि खोथाखौ सिगाङाव साना? एथ' फारसाइटेड सासे गोग्गो लिडारा बे भुल सारनि दिनै पार्टि दाफैबाय, खावनै खावथाम जाफैबाय। दा बे आलादा पार्टि थायोबाथ' आलादा पार्टिनि माइनरिटिस थायो, बिनि पलिसि मेकिं बडि थायो, बिनि माखासे आइडिअलजिफोर थायो, गावबागाव दोलोखौ नाजालायनाय। बेवहाय नों बोरै एथ'ग्राब गोरोबलायनायनि खोथा फैनो? लिडारा मोनसे जायगायाव जमा जयै खाथियाव सियाराव जिरायलायबानो पार्टिया गोरोबलायबाय बे नङा। आदर्शआ मिलायनांगोन, पार्टिनि आसार खान्थि आदर्शफ्रा। नाथाय बयबो देरहालायनायखौ लुबैयो, बेयाव बोरै मिलायनो? सिगाङावनो मोनसेल' थाबोनायमोनबा दिनैसिम बेबादि अलखद जानाय नङामोन होननानै फोरमायदों जोंनो दैदेनगिरिफ्रा। जों इयुन जोलैनो, निउ जेनेरेसनफोरनो फोरमायनानै होदों आरो जों मिथिनो मोनदों। नाथाय जोङो सुबुं श्रेष्ठ जिबि हिसाबै सुद्रायलायनायनि
सम आरो थासारिखौ बयबो मोनो नाथाय सुद्रायलायनाय गैयाब्ला गावबा गावखौ एपलजाइज खालामलायनानै दाफिनलायनायनि जुदि केपासिटि लायाब्ला इयुन जोलैया मोनसे खामानि बिराद हारिनि थाखाय मावसन मावब्र सुबुंफोरखौ मालाबाबो इयुन जोलैया निमाहा होनाय नङा खार'ना बेबो मोनसे आरो इयुनखौ थांनांगौ लामाखौ जुदि जेंसि गोनां जोमै दाखाफोरबादि होथेनानै गालाङोब्ला लामाखौ स्लिम स्लिम जानायनि अनगायै हाखर हाला खुथ्रु खाथ्रा स्लिम स्लिम नङै जुदि गालाङोब्ला बेबादि लिडारफोरखौ मालाबाबो इयुन जोलैया रेसपेक्ट होनाय नङा निमाहा होनाय नङा खोथाया बेबो मोनसे स्पष्टखा जि नेता हकले আহিথকা ভৱিষ্যত তথা নৱপ্ৰজন্মৰ কাৰণে বাধা বা ডাৰ্কনেছ আনি আছে তেখেতসকলক ভৱিষ্যতত কেতিয়াও নিউ জেনেৰেশ্যনে মাফ কৰিব নোৱাৰিব কোনো ক্ষমা কৰিব নোৱাৰিব কাৰণটো হ'ল खोथाया जाहैबाय बेनो जोंनि थांनांगौ लामा आरो इयुननिफ्राय इयुन बेफोरखौ लानानै सोलिलांनांगौनि लामा आरो बड'लेण्डखौ समायना रमायना खालामलांनांगौ आरो मोनथारनांगौ सेपारेट स्टेट बे लामाखौ जुदि हेंथा खालामनानै गालाङोब्ला बोरै निमाहा होथावथाव बोरै रेसपेक्ट होथावथाव नोङो लिडार जाबाय नोंनि लिडारशिप समावहाय डिउरिं युवर टेन्युर नोङो हाबाखौ मावलांदो आरो नोंनि हाबा मावनाया इयुननि थाखाय फ्रुटफुल फिथाइ थायनो हाथावथाव हाबाखौ मावलांदो बास नाथाय फिथाइ थायै दालाय बिलाइ थाख्लायलांजोबबा हले इयुन जोलैया निमाहा गैया आं जावले जावले बुंदों बे भिडिअनि गेजेरजों आरो इन्टेलेक्सुवेलफ्रा आरो दैदेनगिरिफ्रा सेनियर नेताफ्रा आरो इन्टेलेक्सुवेलफ्रा इयुन जोलैखौ फोरोंलां आसि थुयै थुयै फोरोंलां इयुनाव जोङो माबोरै आवगायलांनांगौ केनेकुवा आमी आगबारि जाबोला भबिष्यतआव इयुनाव बेखौ फोरोंलां नंगौना नङा रायजो राजाफोर मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय इउजि ब्रह्मनि बेफोरबादि माखासे हाबा मावनाया जोबोद दुखुनांथाव जादों मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै हरबानो जाबाय स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ